दाउबागुरि लाइमोन क्लाब खाम लाइब्रेरिनि बानजायनायाव सानसेयारि सेथि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फुंबिलिनिफ्रायनो जागायबाय। फुंबिलिनि हाबाफारि बायदियै फिरफिला उरायहोनाय, रुंसारिफोरनो बिबार बावनायनिफ्राय हाबाफारिया जागायजेनो। दिनै बे जोलुर बादायलायनायखौ बारग' एमएलए हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे जोलुर बादायलायनायाव सोनाब बंग'नि मोननै हानजाखौ लाफानानै गासै मोनदाइन हानजाया बाहागो लागोन। दाउवागुरि लाइमोन क्लाब खाम लाइब्रेरिनि थाखाय खामानि मावनानै जाय बिथांमोनहा रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै आरो लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो बोनो थांखिजों बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादों होनना फोरमायथियो दाउवागुरि लाइमोन क्लाबनि बोसोनगिरि बिनेश नार्जारि बिथाङा। जोंनि बे क्लाबा जे बे हाबाफारिखौ आवगायनानै दिनै मोनसे सिमां बादि साननानै थानाय बाथ्राखौ मोगथाङाव नुजाहोनायनि थाखाय गोसो गोरबोजों क्लाबनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे हाबाफारियाव जायफ्रा मावदों, बिसिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावग्रोनाय थाबाय। आं बे हाबाफारियाव आं बेखिनिखौल' बुंनो सानदों जे थारैनो बे जों बे क्लाबखौ दिहुननायाव गिबिसिन गोबां खस्थ'नि गेजेरजों जों बे क्लाबनि हा आरो लोगोसे मानि बे नुजाथिनाय महरखौ दिनैसिमाव बोहैबोनानै लाबोनो हादों। दा बाथ्राया जाहैबाय, बे हाबाफारिखौ लानायाव आं बेखिनिखौ गोजोननाय मोनदों जे थारैनो जोंनि बे क्लाबखौ जेरै स्रिस्थि खालामनायाव गोबां मानसिया दिनै मुंख्लं जालांबाय। बे मुंख्लंफोरनि मुङै जे दिनै मोनसे गोसोखांनाय मोनसे मेम'रियेल जे मोनसे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों मुलुगाव बा जोंनि ओनसोलाव बा रायजोआव मोनसे फोसावनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों, बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोबा थांना थानायाव बेफोर मोनसे बिहोमाखौ फोरमायथिलांनायनि गेजेरजों गाव गावनि बे ओनसोलनि मोनसे सोद्रोम थांना थानाय बा जोंनि जे मोनसे सुबुंनि जे सोद्रोम आबहावाखौ फोरमायथिनायनि मोनसे आबहावा जायो। बेसेबां दोलोआ बाहागो लागोन बे जोलुर? बे दोलो बेवहाय आसाम आरो बेंगल गासै दाइनथा माने जोलुर टिमा बादायलायनो बाहागो लाफैगोन। बे बादायलायनायाव जाय बिथांमोना देरहासार जानानै थांगोन, जाय सेथियाव देरहागोन बिथांमोननो 30,001 रां आरो नैथियाव जाय देरहागोन बेनो 20,001 रां हिसाबै बान्था होनायजों लोगोसे ट्रफि बावगोन। बे जोलुर बादायलायनायखौ बोसोरसे खुंफुंनायनि थांखि लादों। बे जोलुर बादायनायखौ दिनैनिफ्राय 3 3 बोसोर बादायलायनायनि हाबाफारिखौ समायखिरा लादों। बेखौ जों मालाबाबो फेलें खालामाजासिनो बोसोरफ्रोमबो मावनानै जाफुंसार होनो थाखाय आजावदों। आरो बेजों लोगोसे आरोबाव जुदि बेनि अनगायैबो गोसो गुदुं मानसिफोरा बेयाव माबाफोर सहाय सहजगिता होनो आवगायबोयोब्ला निस्सय बेबादिनो जाबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागोखौ माने हाबाफारिखौ ओरैबायदि लानाय जों नुनो मोनदों बा आं बेखौनो बुंगोन जे फुङावनो फिरफिला बे बिरहोनाय आरो लोगोसे मुंख्लंफोरनि मुङै माने मुंख्लंफोरनि बाबै बिबार बावनाय, बेफोर हाबाफारिजों लोगोसे फारि फारियै जाबोगासिनो दं। बेनि उनावहाय दा नेम बादियै आलासिफोरखौ एफा एनै गुदुं साहा लोंहोनानै एसे जिरायनायनि उनावनो लोगो लोगोनो जोंनि बे गेलेनाय हाबाफारिखौ आवगायगोन होननानै आवगायगोन। बे आवगायनायनि हाबाफारिया बेबायदिनो सानसेनि हाबाफारि बादियै जाबाय थागोन।